चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आथिखालनि जि डिलिमिटेशन समस्ति दाफामनाय बे आयदाखौ लानानै जोङो दिनै मेलेमजिबिफोरनि बेयाव मेल खुंदों आरो ससियेल अर्गेनाइजेशन माहारियारि आफादफोर आरो गोबां बेयाव इन्टेलेक्चुवेल प्रफेसार प्रिन्सिपाल आरो गोबां जोंनि रोंगौथि गोनां जायफोरा माहारिनि फारसे जेब्लाबो माने बाथ्रा सानो बा सावरायो बिथांमोना बाहागो लाफैदों। गुबै जि मोनसे जोंनि जि एजेन्डा बे एजेन्डाया जाबाय जे थांनाय 20 तारिखआव फोसावजानाय भारतनि बिसायख'थि आयगआ जि फोसावबाय जि ड्राफ्ट माने डिलिमिटेशन बिनि सायाव चिरां जिल्लानि सिडली चिरां आरो बिजनी मोननै जि समस्ति दङ बे समस्तिखौ जेरैबायदि बेयाव डेमार्केट खालामनाय जादों बे डेमार्केशना बे प्रपारलि जादोंना जायाखै जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि पलिटिकेल जि राइटनि बाथ्रा राजनैतिक जि अधिकारनि बाथ्रा बेजों सिडली चिरांखौ जेरैबायदि एसटि खालामनाय जादों बिजनीखौ जेनेरेल दोनदोंब्लाबो बेयाव बर' बा ट्राइबेलनि देरहानाया रोखा जागोन ना जाया आरो गासै आसाम नाङै बे जे ड्राफ्ट मोनसे जि माने खसरा बिनि सायाव मोनसे एनालाइसिस आरो बयनिबो जिखिनि माने अपिनियन रिकमेन्डेशन रायजो राजानि इन्टेलेक्चुवेलफोरनि जि एनालाइस आरो साननाय बेखौ जोङो खोनासंबाय। बे गासैबो तथ्यखौ आधार हिसाबै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 9 तारिख जुलाइआव बरमायाव जोङो बर'नि माहारियारि आफादफोरनि मिरु लेभेलनि जों मोनसे स्पेशल जथुमा खुंगोन आरो 10 तारिख जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै माहारियारि आफादफ्रा ज' लोगो नांनानै भारतनि बिसायख'थि आयगनो जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन। जोंनि स्टेन्ड आरो जोंनि डिमान्डआ क्लियार बे जाबाय जे क'क्राझार लकसभाया एसटि जानांगौ आरो उदालगुरिया गोदानै मोनसे लकसभा सृष्टि जानांगौ। बेयो एज पार दा 2007 जि डिलिमिटेशन कमिशन अफ इन्डियानि जि ड्राफ्ट प्रप'जेल एज पार दा स्पिरिट अफ दा बिटिसि क्रिएशन जानाय आरो बिटिआर सुक्तिनि उनाव 6 सिडुलनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै डिफुआ जेरैबायदि डिमा हासाव आरो कार्बि आंलं मोननै 6 सिडुलखौ लोगो नांनानै 6टा बिधानसभाजों मोनसे लकसभा दाजादों। क'क्राझारखौ एसटि खालामखांनायनि उनाव बा क'क्राझार लकसभा दाखांनायनि उनाव आग्लायनानै थानाय बा आद्रा मोनद' बिधानसभा समस्तिखौ लानानै उदालगुरि नामजों जोङो लकसभा नांगौ आरो बेयाव दरं नामजों 11टा समस्ति लार्जेस्ट पपुलेशन लार्जेस्ट भटार 6 सिडुल आरो नन 6 सिडुल मिक्स खालामनानै जि मोनसे लकसभा दादों बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दङ बेखौ जों अपोज खालामो। जोंनि स्टेन्डआ क्लियार जोंनि 27 मार्च 2023 नि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो होनाय मेम'रेन्डाम आरो दिनैनि स्टेन्ड बे क्लियार इन्टारलिकुटरि पिटिशन सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव जोङो होनाय जादों आरो बे सोलिगासिनो दङ खननै हियारिं जाबाय आरो बे बेलायाव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया भारत सरकार आसाम सरकारनो सुप्रिम कर्टनिफ्रायबो नटिस हरनाय जादों आरो बेफोर प्रक्रियाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। बिटिआरआव 15टा समस्तियाव 10टाया एसटिनि थाखाय रिजार्भ जानांगौ बिधानसभायाव मोनद'आ रिजार्भ जाबाय गोदोबो दङमोन मोनद' दाबो मोनद' दङ बे बाङाखै दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जोङो भेरि माच सिरियास आरो गहपुरा एसटि जानांगौ मरिगावआ एसटि जानांगौ डिमरियाखौ एससि खालामनाय जादों जागिरदखौबो एससि खालामनाय जादों नांजाबलायनाय मोननै समस्तिया बोरै एससि जानो हायो जि डिमरियाव माने कार्बि माने टिवा आरो बर'नि पपुलेशनानो 1 लाखनि बारा जि गहपुराव मिसिं बर' आरो कार्बिनि पपुलेशनानो 1 लाखनि बारा बेबायदिखौ दिनै माखासे ओनसोलाव माखासे समस्तिखौ जोंखौ मेजरिटिनिफ्राय माइनरिटि खालामनाय जादों बोखाव जों जेराव डिसाइडिं फेक्टर बे फेक्टरखौ जोंखौ माने खमायनानै जोंखौ बेयाव दुरबल खालामनाय जादों बे बाथ्राफोरनि सायाव जोङो सावरायगासिनो।